नैबे इन्सिडेन्ट जाथायनि सायाव गेदेर खौरां फैदों नोंथांमोना नायनानै ला आरो गासैनोबो शेयार खालाम जाहाथे बयनियावबो एसेब्लाबो जायफ्रा डाउट जानानै दं दुखु मोनलायनानै गाज्रि मोननानै दं बुजिनायफ्रा फैयो थ' बेनि सायाव मोननैसो आं आपडेट होग्रोनो सानो फिन खेबसेबाव बे समावहाय गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै मोननैसो खौरां आपडेट होनो नागिरदों ब्लग थायोब्लाबो रायलायनाय थायोब्लाबो आं नोंथांमोना बेखौ होलांनो सानो जे बे आपडेटफोरानो जाहैबाय जोंहा राहुल गान्धीखौ माला एरेस्ट खालामगोन आसामावहाय जे जोंहा हेमन्त मामाया फोसावनाय बायदिब्ला गुवाहाटी सिटी गेजेरजों एन्टार खालामनो मोननाय नङा अबे लामा जादों नोंथां थ' ट्राफिक जागोननि जाउनाव ओमफ्राय लकसभा इलेक्शना माला जागोन बेखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन आरो रेशन कार्डनि जायफ्रा मोननो गोनां बिसोरनि थाखाय मोनसे गेदेर आपडेट ओमफ्राय केस फाइलआ मा जाखो बेफोरनि आपडेटखौ आं नोंथांमोननो होगोन फारियै दा मोनसे जाहैबाय 2020 मायथाइयावहाय जोंहा बिटिआर गोजोन गोरोबथा जायखौ जोङो पिस एकर्ड बा गोजोननि एकर्ड होननानै मिथियो बे जानानै थांदोंमोन दा बिनिनो मोनसे खौरां फैदों गोरोबथाजों लोगोसे बिटिआरनि बायह्रानि बर'फोरनि थाखाय बिकेडब्लिउएसि दाफुंनाय जादोंमोन बयबो गोसोआव दं नाथाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि माखासे बर' ओनसोलखौ दासिम बिटिआर एबा बिकेडब्लिउएसिआव सोसननायखौ लानानै सनितपुर जिल्लानि इउबिपिअनि खौरांगिरि मेल जानायखौ जों नुनो मोन्दों माखासे दासिमबो जाफुङैखौ दा बिनिनो लकसभा इलेक्शन विल बी हेल्ड अन 16 एप्रिल होननानै फोसावदों दायो सेम डेटबो जाहैनो हागौ बारायनोबो हागौ बा फासयनोबो हागौ दां दा फोसावनाय बायदिब्ला खौरांनि गेजेरजोंहाय लोगोसे नोंथांमोननो नैबे खौरांखौ होनो मोननानै गोजोननाय मोनबावोदि जोंहा रेशन कार्ड will not be given to people without आधार कार्ड at present जायफोरना दायो बर्तमानाव आधार कार्ड गैया बैसोर सुबुंफोरा रेशन कार्डखौहाय मोनाबा होनाय जानाय नङा बैसोर सुबुंफोरनो बेखौहाय जोंहा आसाम गभर्नमेन्टआ डिक्लेयार होदों दा केस फाइल against Rahul Gandhi justice journey Bokisto police station has a case of निजाबिया ना मा होनो दा बकिस्ट गुवाहाटीनि बकिस्ट थानायावहाय केस फाइल खालामदों बे थ' दायो आं मेन खौराङाव थांसै नोंथांमोना गोबाङा नुखाबाय दाख्लैनिफ्रायनो नैबे भिडिअआ गोबां भाइराल जादों शेयार जादों दा बेनि सायाव गोबां कमेन्ट लिरनो हागौ गाव गावनि धोरोमखौ लानानै दुखु मोनो खायफा दुखु मोनबाबो खायफा एक्सप्रेस खालामनो हाया दा बेनिनो आं नैबे भिडिअखौ मैया नुबोलायबाबो आं देखायग्रोनो गोसो जायो नोंथांमोना मिथिगौना नैबे घटनानि उनावहाय जों बयबो मिथियो गोबां पपुलार सासे योगी आदित्य सीएम बबेनि सीएममोन अननानै कमेन्टआव होलाय एसे कुइसन टाइप दा बिथाङा बुंदों 3 people arrested with saffron flag in strict yogi government no apology against those who insulted religion 3 people arrested and sent to jail from the spot माने नो अपलजिस निमाहा होनाय जानाय नङा योगी आदित्यबो सासे गावबो धोरोम सिबिसुला हिन्दु धोरोम आरो राम गासैखौबो खुलुमग्रा दा बेनि गेजेराव जायफ्रा मस्जिदाव ओमफ्राय ख्रिस्टियानफोरनि चार्च बा गिर्जायाव बे रामनि फ्लेगखौ खाहैदों बा दोनहैदों बैसोर बायदिखौहाय निमाहा होनाय जानाय नङा होनदों साथामखौ जेलाव हरजेनबाय आरो गोबांखौहाय दा जाय बे दायाव दंफायो बिसोरखौ हमजोबनायनि खोथा होदों मानो होनब्ला गावबो सासे हिन्दु आरो मालायनि धोरोमखौ माबा खालामहैयोब्ला हिन्दुआबो गावखौबो बदनाम खालामनाय जायो नालाय बा ख्रिस्टियानाबो सोरखौबा खालामबा बा मुस्लिमाबो सोरखौबा खालामबा गावनि धोरोमखौबो बदनाम खालामनाय जायो नों जुदि गावनि धोरोमखौ एफा मोजां मोनोब्ला मालायखौबो नेवसियो नालाय थ' नैबे जा एक्सन लादों जोंहा सीएम योगी आदित्यया बिराद मोजां एक्सन जादों आरो
रावखौबो निमाहा होनाय जानाय नङा होननानै फोरमायबाय खौरांनि गेजेरजों। दा नोंथांमोना बे खौरांखौ मोननानै एसेब्लाबो आं सानो मोजां मोनबाय। मानो होनोब्ला गासैबो बुजियै नंजोबा, लिडारफ्राबो बुजियो आरो इलेक्सननि खोथा दं। जोंनि बे डेम'क्रेटिक कान्ट्रियाव बयबो गोबां रिलिजियन, गोबां हारि जाथिजों बुंफबनाय। थ' लार्जेस्ट डेम'क्रेटिक कान्ट्रि इन द वर्ल्ड हिसाबै दा नायनांगौ जायो सानै हयै। थ' जा एक्सन लादों, जायफ्रा बे लाजि फोनांनाय बायदि जादों, बैसोरखौहाय जेलाव जेनबाय 3 आरो हरबावगोन आरो स्ट्रिक्ट एक्सन लाजोबनाय जागोन होनना फोरमायदों। राहुल गांधीয়ে প্ৰায় 3000 মানুহ আৰু 200খন গাড়ী লৈ গুৱাহাটীত প্ৰৱেশ কৰিব যত্ন কৰিছিল। যদি 3000 মানুহ আৰু 200খন গাড়ী গুৱাহাটীত সোমালেহেঁতেন, তেতিয়াহ'লে গুৱাহাটীৰ পৰিৱেশটো কেনেকুৱা হ'লহেঁতেন আমি সকলোৱে অনুভৱ কৰিব পাৰোঁ। আৰু যোৱা 6 দিন ধৰি আমি তেওঁক কৈ আছিলোঁ যে আপুনি যি ৰাস্তা দি যাওক, গুৱাহাটীৰ মাজেদি নাযাব। কিন্তু ইমান বাধা দিয়া স্বত্তেও তেওঁলোকে পুলিচৰ লগত কাজিয়া পেচাল কৰে, মাৰপিট কৰে আৰু গোটেই ঘটনাটো গাড়ীৰ পৰা থিয় হৈ ৰাহুল গান্ধীয়ে ইনষ্টিগেট কৰি আছিলে। গতিকে ৰাহুল গান্ধীৰ ওপৰত আমি ফৌজদাৰী গোচৰ এটা আমি ৰেজিষ্টাৰ কৰিম আৰু পুলিচে ইনকুৱাৰী কৰি যি ব্যৱস্থা ল'ব লাগে ল'ব। তেওঁক এতিয়া আমি এৰেষ্ট নকৰোঁ, লোকসভা ইলেকশ্যনৰ পিছত এৰেষ্ট কৰিম। थ' खौरांखौ मोजां मोनबायब्ला बे खौरांनि थाखाय जाहाथे दावराव दावसि एसे खमायो, नोंथांमोना शेयार खालामनो हागोन। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल। दायो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों शपिं खालामनो, माबा बायनिफ्रायथि आंनो दिनै फार्स्ट टाइम। लाभ इउ अल। PCOD, PCOS, white discharge नाना रोखोम प्रब्लेमखौ लानानै गोबाङानो कमेन्ट्स हरदोंमोन। थ' बेखौनो आङो बुंनो सानो, लास्ट माने आंनि मिथिनायावहाय आरोखि आंनि मेगनाव नुनायावहाय सासे डक्टर माने बिराद मोजां एक्सपिरियेन्स माने डक्टरखौहाय आङो नुदों आरो बे जाहैबाय माने आंनिनो हस्पिटालावहाय मावग्रा सासे कलिगनि हिन्जावमोन मिसेस। थ' बिथाङाबो माने कनसिभ खालामनो हायाखैमोन, बिथांनो हाइ प्रेसार, डायबिटिस अनेक प्रब्लेम थाबावदोंमोन। PCOD बेफोरबायदि प्रब्लेम थानायनि उनाव कनसिभ खालामनो हायाखैमोन। खिन्थु बे गायनोकलजिस्ट माने नट अनलि गायनोकलजिस्ट, बिथाङा कलकातायावहाय हेड अफ द डिपार्टमेन्टमोन। थ' दा बहुत बयस जाबाय बिथाङा। थ' बिथांनि आङो जगाजगखौहाय बे डक्टरनि आङो जगाजगखौहाय आङो बिहरनानै लादोंमोन। थ' जायफ्रा एकदम गोनांथार होननानै नांगौथार होननानै सानो, थ' नोंथांमोना आंखौहाय फेसबुक पेजावहाय माने माबानानैहाय आंखौ मेसेन्जारावहाय मेसेज खालामहरनो हानाय। जायफोरनो नांथारगौ बिसोरबानो दै, मानोना माने आननेसेसारि बेबायदि कल खालामहरनानैहाय डिस्टार्बेन्स खालामनाया उचित नङा। थ' सासे डक्टर मानसि, थ' बिनि जुनैनो जायफोरनो बहुद दिननिफ्राय प्रब्लेम फेस खालामनानै दङ, नांथारखागौ, थ' बेफोरो माने खिन्थु गासे गानैजों जानाय नङा, बहुद बार ट्रिटमेन्टनि उनावहाय थांनांगौ जायो।